हेलो फ्रेंड्स बरायबाय बड' जब इनफो अफिशियल यूट्यूब चेनेलाव आसा खालामो गासैबो नोंथांमोना मोजाङै दङ। दासान्दि आपडेट होनो हायाखैमोन मानोना चिराङाव दङमोन। दा फाइनालि हम टाउन सफैबाय उदालगुरियाव। स' बिनिफ्राय दिनैनिफ्राय नोंथांमोना रेगुलार आपडेट मोननाय जासिगोन एग्जामनि बागै बा नोंथांमोननि जबनि बागै। दा जायखिजाया एडमिट ड्राइभार पस्टनिया नोंथांमोना 30 आगस्टआव थ' नोंथांमोना डाउनलड खालामनो हासिगोन एग्जामा 11 सेप्टेम्बराव आरो बेनिफ्राय एचएस आरो लोगोसे एचएस नोंथांमोननि जायनोखि डिग्री गोनां आरो डिग्री गैयै बेनिफ्राय कम्पिउटार सार्टिफिकेट दं एबा गैया थ' नोंथांमोननि एग्जामा गाबोन जासिगोन। बेनिखायनो गासैनिसिमबो अल दा बेस्ट थाबाय जाहाथे नोंथांमोना एग्जामखौ मोजां होयो। दा जों बेनिफ्राय एग्जामनि माखासे रुल्सखौ नायगोन, बेनिफ्राय जों माखासे टटेल नाम्बारखौ नायगोन आरो माबादि रोखोमनि जागोन जों बेखौ नायगोन। दा जायखिजाया जायफ्रा चेनेलाव गोदानै फैदों साबस्क्राइब खालामना लानो हागोन बड' जब इनफो अफिशियल यूट्यूब चेनेलाव। दा गोबाव खालामा जों थांगोन फैदो अफिशियल साइटआव आरो जेब्ला फैगोन स' नोंथांमोना बेबादि मोनगोन। दा बेखायनो ग्रेड 4आव थांखाबाय बेखौ नांला आरो रिजाल्ट माब्ला मोनगोन कमेन्ट्स फैदोंमोन। स' जेब्ला गासैबो एग्जामा कन्डाक्ट जागोन अब्लासो रिजाल्टआ ओंखारगोन। दा जायखिजाया अक्ट'बर नभेम्बराव चान्सआ दङ। स' बेनिफ्राय एडमिट कार्ड नोंथांमोना डाउनलड खालामदो ग्रेड 3 लेभेलाव जायफ्रा खालामाखैमोन। बेनिफ्राय जोङो गाइडलाइन्सखौ नायगोन आरो जाय नोंथांमोना दासिमबो गाइडलाइन्सखौ फल' खालामाखै स' नोंथांमोना खालामनांगोन मानोना नोंथांमोना फल' खालामाबा एग्जामखौ होनो मोननाय नङा। बेखायनो गाइडलाइन्सखौ एग्जाम टाइमाव नोंथांमोना मोजां फल' खालामबानो जाबाय। थ' बेनिफ्राय जोंहा दायो माखासे गाइडलाइन्सखौ नायनोसै। बेयाव बुंदों आरो माखासे नटिफिकेसनमोन बियो। दा बेयाव भेकेन्सि दङ। दा नोंथांमोना आन्दायनाङा डिग्री गोनां आरो डिग्री गैयै एग्जामा बेलेग जागोन। बाट नोंथांमोननिया मा जायफ्रा डिग्री थानानैबो कम्पिउटार सार्टिफिकेट दं एबा गैया नोंथांमोनाबो आन्दायनाङा एग्जामा नोंथांमोननियाहाय मोनसे जागोन एबा डिग्री पासआ मोनसे जागोन आरो बे भिलेजाव जागोन आरो जायफ्रा एचएसल' पास थ' नोंथांमोननि थाखाय एक्सट्रा एग्जाम कन्डाक्ट जागोन आरो जायफ्रा ड्राइभार नोंथांमोननि थाखाय एक्सट्रा एग्जाम कन्डाक्ट जागोन। ड्राइभारा जाबाय ग्रेड 3 आव गोलैयो आरो बे जाबाय 10 पास लेभेलनि बेनिफ्राय एचएस पास लेभेल डिग्री पास लेभेल जालांबाय थादोंमोन। स' बेनिफ्राय लोगोफोर जों माखासे डिटेल्सखौ नायनोसै फैदो जोंहा एडमिट लांफानांगौ ना लांफानाङा एबा मा लांनांगौ लाङा जों बेखौ नायगोन। दा जायखिजाया जों गासैबो डिटेल्सखौ लारि नायगोन। स' दानिया जोंहा पेपार 3 आरो पेपार 4 ओंखारदों। बेयाव खायसे आन्दायदों एग्जामा ओरैबायदि जागोन जायफ्रा एचएस पास स' नोंथांमोना पेपार 3 आव गोलैदों सानडे टाइमा जाबाय फुङाव जागोन 10 AM आवहाय आरो बेनिफ्राय डिग्री पासफोरा जाबाय स' नोंथांमोना बेलासियाव जागोन 2 PM निफ्राय। दा बेनो आन्दायनाङा स' नोंथांमोना ओरैबायदि खालामनांगोन जे जायफ्रा एग्जाम टाइम दङ स' नोंथांमोना बिनि सिगां एडभान्स थांदो बेनिफ्राय नोंथांमोननि रल नाम्बार एबा नोंथांमोननि माखासे डिटेल्सखौ नायना ला जाहाथे नोंथांमोना मोजां एन्ट्रि खालामनो हायो। स' बिनिफ्राय मार्कशिट फिल खालामनायाव मिस्टेक खालामनाङा स' नोंथांमोना गोरोन्थि जायोब्ला गोदान मोनफिननाय नङा मानोना बाव फट' प्रिन्टेड फैगोन। दा बेखायनो नोंथांमोनाहाय मोजां नायबानो जाबाय आरो बायसान्स जुदि नोंथांमोननिया मार्कशिटआ जुदि ब्लेंक फैयोब्ला थाबनो नोंथांमोना इनफर्म खालामदो अब्ला गोदान मोनफिननो हागौ बा मोनो स' बे माबा मोनसे जायो। स' जायखिजाया स' नोंथांमोना एग्जामखौ मोजां होबानो जाबाय। बेनिफ्राय मा लांनांगोन लांनाङा जों बेखौ नायगोन गाहायाव गासैबो गाइडलाइन्सखौ नोंथांमोना नाय। जायफ्रा एडमिटआव फट' गैया स' नोंथांमोना गांसे फट' लांफाबानो जाबाय जाहाथे सिथाबना लानो हायो। बेनिफ्राय आइडि प्रुफ मोनसे बेनो जाबाय पेन कार्ड आधार कार्ड भटार कार्ड जायखिजाया मोनसे लांबानो जागोन मोननै मोनथाम नांलाया आरो बेनिफ्राय एडमिटखौ लांनांगोन आरो बे एडमिटआ जाबाय दानि एडमिट डाउनलड खालामनाय आरो बेनिफ्राय स' नोंथांमोना जायखिजाया माखासे डिटेल्सखौ नायबावनो हागोन। डिटेल्सआ दङ जे मार्कशिटआव 9 नाम्बाराव नायोब्ला ABCD थायो जायखिजाया मोनसे सिरिज मोनगोन आरो बेनिफ्राय बेयाव स' नोंथांमोना नेगेटिभ गैया आन्दायनाङा नेगेटिभ गैया गोसोबादि एग्जाम हो। बेनिफ्राय जों मार्क्सखौ नायसै दानिया बेयाव माखासे गोनो गोथो जादों। स' बिनिफ्राय लोगोफोर नोंथांमोना एचएस पासनि एग्जामा 100 कुइसन थागोन एबा मोननैबो थागोन डिग्री पास एचएस पास बेनिफ्राय नाम्बाराल' मार्क्सआल' आलदा। जायफ्रा एचएसल' पास नोंथांमोना मोनसे हायोब्लानो 1.50 मोनगोन गासै टटेला 150 दङ 100 कुइसन नालाय आरो बेनिफ्राय ग्रेड 4आ 1.75 नाम्बार नोंथांमोना मोनगोन। स' बेनिफ्राय ग्रेड 4 एग्जामाव गोबां कमेन्ट्स खालामदों टाइमिंआ प्रब्लेम जादों होननानै मानोना 135 कुइसन दङमोन टाइमा जोबोर खममोन। दा लोगोफोर ग्रेड 3 एग्जामाव नोंथांमोना 100 कुइसनल' मोनदों 2 घन्टायावहाय। बेखायनो नोंथांमोना जाय कुइसनखौ हाग्रोयो बेखौनो एटेम्प्ट खालाम आरो लोगोसे जाय हाया स' नोंथांमोना लास्टआव बेखौ ट्राइ खालामबानो जाबाय ओरैनो गारबोनाङा। बेनिफ्राय स्किल टेस्ट एबा अरेल टेस्टआव बर'जों होनो मोनगोन ना मोना गोबां कमेन्ट्स खालामो। दा नायदो नोंथांमोना लेंगुवेजखौ मोनखादों एसामिस बेंगलि बड' इंलिश एबा हिन्दी जायखिजाया नोंथांमोना गोसोबादि होनो हागोन मानोना मोनखानांगौ जेला बेयाव होदों। दा जेबो जिंगासिनांगौ गैया जास्ट एग्जामखौल' क्लियार खालाम बिनि उनाव नोंथांमोना स्किल टेस्टआव अरेल टेस्टआव थांनो हागोन। बेनो जाबाय 1:2 एबा हमना ला मोनसे पस्टआव सानैखौ लिंहरगोन दा बेखायनो 10,000 बा हमना ला 20,000खौ लिंहरगोन आरो बेयाव पास जाबासो नोंथांमोना साख्रिखौ फाइनाल लिस्टखौहाय मोननाय जागोन। दा जायखिजाया बेनोसैमोन दिनैनि आपडेटआ लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना बुजिदोंबा लाइक कमेन्ट शेयार आरो गासैनिसिमबो अल दा बेस्ट थाबाय जाहाथे नोंथांमोना एग्जामखौ मोजां होनो हायो।